ना बेथ' जोबोद मोजां जेखौ आङो साननानै दङमोन बेनिख्रुइबो बांसिन रायजोनि माने जिथु मोनसे समर्थन मदद बेखौ दिनै रोखायै सारबाय आरो बेखौ नायोब्ला फैगौ जिथु 1 थारिखआव जानो गोनां माने भट बे भटआव फ्राय माने 90% बिजेपिनि माने सिम्बलाव अर्थात आंनि फेभाराव गोग्लैगोन होननानै आं सानो। नोंथाङा बेसेबांसो भट मोननानै देरहासार जागोन होनना बुंबाय? आं बेबायदिथ' माने अनजिमानि बाथ्राखौ बुङा नाथाय गोबां मार्जिनाव देरहागोन होननानै आं सानो। देरहानायनि उनाव माबा मोनसे मन्थ्रि पदफोर मोननायनि मोनसे आसा दं? बेखौथ' पार्टिया थिग खालामगोन आरो पार्टिया आंखौ एमपिनिफ्राय बेवहाय बे बाथ्राखौनो बुंनानै फोरमायहरदों जे आसामाव थानानै माने खामानि मावनांगौ। नाथाय हाग्रामा महिलारियारि बुंबाय दङ महाजोतआ आसामाव सरकार थागोन होननानै मा फोरमायगोन? ना नामाल' महाजोत नाथाय महाजोतनि मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जायानो रायजोजों माने नागारजानाय रायजोआ बिसोरखौ समर्थन खालामा रायजोआ बिसोरखौ नागारबाय कंग्रेसआबो दिनै खुनु गणभित्ति गैया आरो बिपिएफआबो दिनै गणभित्ति गैला एआइडिएफआबो बे एखे अबस्था सिपिएमआबो बेनो सोरहाबा माने सिपिएमआथ' एमएलएआनो सासेबो गैया गतिके दा जिखि खोथा बुङा हाग्रामा महिलारि बिथाङा बियो आरो बास्तबाव माने जानाय नंला आरो बिथाङा मोनसे गावनि माबाखौ दिन्थिनो रायजोफ्रा जाहाथे गावनि फारसे एसे माने समर्थनखौ होयो बिनि थाखाय बेफोरबायदि माखासे माने बाथ्रा बिथाङा ओरैनो बुंलाबाय थादों जाहाथे गावनि सायाव मोनसे जिथु दुरबलता बे दुरबलताखौ जाहाथे रायजोआ नुसारा बेखौ दोनखोमानानैल' माने लाखोमानायनि थाखायल' बिथाङा बेफोर बाथ्राखौ बुंबाय थादों। का जिथु हास्थायो बिथांमोना नोंथांमोननि थाखाय माबाफोर हेंथा जागोन नामा? बबेयो? का जायफोरा लुबैया बिथांमोना नोंथांमोननि एसे एफेक्ट खालामो? बे जेबो एफेक्ट खालामा मानो होननानै बुङोब्ला माने खानि दारै जेखौ गिदों आसामनि मानसिफ्रा बेखौ आसाम गोरोबथानि 6थि जिथु दफा दं बे 6थि दफाखौ मावफुंनायनि गेजेरजों आसामनि असमिया मानसिजों लोगोसे थागिबि मानसिफोरनि माने मा होनो बेखौ संबिजिदारि रैखाथिनि राहाखौ गभर्नमेन्टआ खालामनाय जागोन ओंखायनो खाया रावबो आसामनि मानसिखौ खथि खालामा। पानिरि बियाबाव जितु जों मुस्लिम कमिउनिटिनि भटफोरनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? मुस्लिम भटआ बिजेपिनावनो गोलैगोन माने आंनावनो गोलैगोन मुस्लिम भटआ मानो होननानै बुङोब्ला दिनैहाय सरकारनि जेफोर अनसुंथाइ बा जायफोर स्किमफोर बे स्किमाव खुनु जाथि धोरोमनि बाथ्रा गैया गासैबो आसनिखौनो बिसोरबो समानै दिनै मोनफायो ओंखायनो जिहेतु बे बिसायख'थिया जौगानायनिसो ओंखायनो लकेल एमएलए बेनि बेलायाव बिस्रा बेबायदि जेबो बिजेपि बा माबा मोनसे साननाय गैया बिसोर बिजाथिखौ नायनानै होगोन होननानै आं सानो आं दाबो दसे उनाव बिथांमोननियाव मोनसे पाब्लिक मिटिं जागोन आंखौ हांख्रायहरदों आं बेयाव थांगासिनो दं। ना बेथ' जोबोद मोजां जेखौ आङो साननानै दङमोन बेनिख्रुइबो बांसिन रायजोनि माने जिथु मोनसे समर्थन मदद बेखौ दिनै रोखायै सारबाय आरो बेखौ नायोब्ला फैगौ जिथु 1 थारिखआव जानो गोनां माने भट बे भटआव फ्राय माने 90% बिजेपिनि माने सिम्बलाव अर्थात आंनि फेभाराव गोग्लैगोन होननानै आं सानो। नोंथाङा बेसेबांसो भट मोननानै देरहासार जागोन होनना बुंबाय? आं बेबायदिथ' माने अनजिमानि बाथ्राखौ बुङा नाथाय गोबां मार्जिनाव देरहागोन होननानै आं सानो। देरहानायनि उनाव माबा मोनसे मन्थ्रि पदफोर मोननायनि मोनसे आसा दं? बेखौथ' पार्टिया थिग खालामगोन आरो पार्टिया आंखौ एमपिनिफ्राय बेवहाय बे बाथ्राखौनो बुंनानै फोरमायहरदों जे आसामाव थानानै माने खामानि मावनांगौ। नाथाय हाग्रामा महिलारियारि बुंबाय दङ महाजोतआ आसामाव सरकार थागोन होननानै मा फोरमायगोन? ना नामाल' महाजोत नाथाय महाजोतनि मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जायानो रायजोजों माने नागारजानाय रायजोआ बिसोरखौ समर्थन खालामा रायजोआ बिसोरखौ नागारबाय कंग्रेसआबो दिनै खुनु गणभित्ति गैया आरो बिपिएफआबो दिनै गणभित्ति गैला एआइडिएफआबो बे एखे अबस्था सिपिएमआबो बेनो सोरहाबा माने सिपिएमआथ' एमएलएआनो सासेबो गैया गतिके दा जिखि खोथा बुङा हाग्रामा महिलारि बिथाङा बियो आरो बास्तबाव माने जानाय नंला आरो बिथाङा मोनसे गावनि माबाखौ दिन्थिनो रायजोफ्रा जाहाथे गावनि फारसे एसे माने समर्थनखौ होयो बिनि थाखाय बेफोरबायदि माखासे माने बाथ्रा बिथाङा ओरैनो बुंलाबाय थादों जाहाथे गावनि सायाव मोनसे जिथु दुरबलता बे दुरबलताखौ जाहाथे रायजोआ नुसारा बेखौ दोनखोमानानैल' माने लाखोमानायनि थाखायल' बिथाङा बेफोर बाथ्राखौ बुंबाय थादों। का जिथु हास्थायो बिथांमोना नोंथांमोननि थाखाय माबाफोर हेंथा जागोन नामा? बबेयो?
दा जायफोरा लुबैया बिथांमोना नोंथांमोन एसे एफेक्ट बे खालामो जेबो एफेक्ट खालामा मानो होननानै बुङोब्ला माने खानि दारै जेखौ गिदों आसामनि मानसिफ्रा बेखौ आसाम गोरोबथानि द'थि जिथु दफा दं बे द'थि दफाखौ मावफुंनायनि गेजेरजों आसामनि असमिया मानसिजों लोगोसे थागिबि मानसिफोरनि माने मा होनो बेखौ संबिजिदारि रैखाथिनि राहाखौ गभर्नमेन्टआ खालामनाय जागोन ओंखायनो खाया रावबो आसामनि मानसिखौ खथि खालामा सर पानेरि बियाबाव जितु जों मुस्लिम कमिउनिटिनि भटफोरनि सायाव नोंथाङा मा बुंगोन ना जे बियो मुस्लिम भटआ बिजेपिनावनो गोलैगोन माने आंनावनो गोलैगोन मुस्लिम भटआ मानो होननानै बुङोब्ला दिनैहाय सरकारनि जेफोर अनसुंथाइ बा जायफोर स्किमफोर बे स्किमाव खुनु जाथि धोरोमनि बाथ्रा गैया गासैबो आसनिखौनो बिसोरबो समानै दिनै मोनफायो ओंखायनो जिहेतु बे बिसायख'थिया जौगानायनिसो ओंखायनो लकेल MLA बेनि बेलायाव बिस्रा बेबायदि जेबो बिजेपि बा माबा मोनसे साननाय गैया बिसोर बिजाथिखौ नायनानै होगोन होननानै आं सानो आं दाबो दसे उनाव बिथांमोननियाव मोनसे पाब्लिक मिटिं जागोन आंखौ हांख्रायहरदों आं बेयाव थांगासिनो